खुलुमबाय। दिनै 3 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोसानाय भिडिअ'खौ समाजारि बिजोङाव होनायनि थाखाय जरासे हौवा आरो हिन्जावा जोबथेसालियाव। बे जाथाया जादों इराननि तेहरानाव थानाय आजादी टावाराव जरासे बिसि-फिसाय आमिर मोहम्मद आहमेदी 22 बोसोर बैसोनि आरो आस्तियास हागिही 21 बोसोर बैसोनि। बिसोर सानैया गावसोरनि मोसानाय भिडिअ'खौ ससियेल मिडियायाव पस्ट खालामनायनि दायाव इराननि बिजिरसालिया 10 बोसोर 6 दानसिम जोबथेसालि साजा फोसावदों। सांग्रां जा बयबो रायजो-राजाफोर, सांग्रां जानायनि सम सफैबाय। उन्दै बैसोआव जुलि लानायनि फारसे सांग्रां जा। आसाम सरकारा रायजोनि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि जानाय लानायखौ फोजोबस्रांनो थांखि लाबाय। मिथिनाय बादिब्ला उन्दै बैसोआव जुलि लानायनि सायावनो आसाम पुलिसआ रायजोनि गेजेराव दासिम गासै 4004 केस रेजिस्टार खालामदों आरो दिनैनिफ्राय बेफोर केसनि सायाव संदाननाय आरो बिजिरनाया जागायजेनगोन। रायजोनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ हेफाजाब होनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खावलायदों। बिटिआरनि क'क्राझाराव 204, उदालगुरियाव 235, बाक्सायाव 153, तामुलपुराव 110 आरो चिराङाव 54 उन्दै बैसोआव जुलि लानायनि केस दङ। चिरां जिल्लायाव साननैसो सिगां आयेन बेरेखायै हाग्रा दानस्रांनानै हा दखल खालामनायाव गोबां बर' नखरफोरखौ होखारनाय जादोंमोन। बे समाव बड' वुमेन जास्टिस फरामनि दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङाबो थांनानै खौरां लाहैदोंमोन। न' बां दं, गथ' गथाय दं, बिफां लाइफां देरना फिथाइ मोनजालायबाय। बे संसार जानाय रायजोफोरखौ नटिसल' होनानै होखारोब्लाथ' जाया। जिनिस मोनसे बोथ्रोदनोब्लाबो गुबुन मोनसे जायगा थि खालामनासो खालामनो गोनां जायो होननानै बुङो। बिसोर दा बहा थागोन? आगोलावनो माबा मोनसे राहा खालामनानै बेखौ खालामनायमोनब्ला मोजां जागौमोन होनना बिथाङा बुङो। बे जाथायखौ लानानै गासै बर'फोरानो दुखु मोनदों। गोदान हाबफैनाय होनना माखौ बुङो? सानसे साननै दानसे सिगाङाव हाबनायखौ बुङो ना 7-8 बोसोर हाबनायखौ बुङो? हाग्रानि आयेन दंब्ला एसेबां बोसोर बहा थायामोन आयेना? न'से न'नै न' लुहांनाय समाव मानो नुवाखै? गोसो जायोब्लानो न' सिफायगोन, गोसो जायोब्लानो होखारगोन। बेयो बालानि न' नङा, बर'फोरनि रायजो जानाया होनना बुङो बिथाङा। बर'फोरा बे ओनसोलाव थायामोनब्ला माब्लाबानो बे हाखौ गुबुन हारियासो लासिगौमोन। दिनै रैखाथि होनाय बादिसो जादों होनना बुङो बिथाङा। बिथाङा बुंबावोदि बिटिसिनि मोन 16 बिफानखौ आसाम सरकारा लानानै गोसोबायदि खालामदों। बेनिनो बिदिन्थि। गावनि सरकार थानानैब्लाबो जेबो खालामनो हायाखै होनना बुङो बड' वुमेन जास्टिस फरामनि दैदेनगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।